खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। मंगलाजरा रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादा खुंगा 3थि रंजालि फोरबो फालिदों। दाब दाब ओनसोलाव रायजो नाङैनो रंजालि बैसागु बोथोरखौ बरायनाय एबा गोदान बोसोरखौ बरायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। थिग बेबायदिनो दिनै क'क्राझार जिल्ला परबरजरा महकुमानि सिङाव थानाय मंगलाजरा गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा गुवार फोथाराव सानसेनि हाबाफारिजों मंगलाजरा रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादा बैसागु फोरबो फालिदों। बे रंजालि बैसागु फोरबोखौ बेखेवना होयो मंगलाजरा गेजेर क्लाब फरायसालिनि बारग' लोगो फोरोंगिरि जयमती ब्रह्मआ। मख'नो गोनांदि मंगलाजरा रंजालि बैसागु फालिथाय आफादजों लोगोसे मंगलाजरा गुदि बर' थुनलाइ आफाद, मंगलाजरा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे परबरजरा जिल्ला बर' हारिमु आफादा 2024 मायथाइयाव साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि अम्बिकागिरि हाज'वारिखौ जथायै बरायो। बेजों लोगोसेनो देग्लाय बोसोराव मंगलाजरा ओनसोलनि सरखारि साख्रिनिफ्राय आजिरा मोननाय बिथांमोनखौबो मान बावनायखौ नुनो मोननाय जादों। आरो बैसागु फोरबो खुंनायजों लोगोसे थुनलाइयारि बादायनाय, गेलेमु गेलेनाय बायदि हाबाफारिफोरबो लानाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव परबरजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि देबकान्त ब्रह्म बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लायो। दिनै जोंनि मंगलाजरा रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादा 3थि खेबनि थाखाय देग्लाय जों बेवहाय खुंफुंदों। जोङो बेवहाय खुंफुंनो मोननानै खुब गोजोननाय मोनदों। खारन बिराद गोबाव बोसोरनि उनाव देग्लाय जोंनि परबरजरा हालामाव सासे साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों सासे गेदेमा लिरगिरि अम्बिकागिरि सार हाज'वारिया। अम्बिकागिरि हाज'वारि सारनि जे बान्था मोननाय आरो बिथांखौ दिनैहाय जोंनि नैबे रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव जे बिथांखौ जों बरायनो मोनदों, बिनि थाखाय दिनै जोंनि नैबे रंजालि बैसागु फोरबो फालिनाया एसे कालारफुलसिन जाबाय होननानै आङो सानदों। आरो दिनै जोंनि खावलायनाय बायदियैनो जोङो गाहाय आलासि मोननो हादों आगुनि परबरजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि देबकान्त ब्रह्म सारखौ। आरो गोबां बेवहाय जोङो दैदेनगिरि मोनदों। दिनैहाय जोङो सेन्ट्रेल बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म बिथांखौबो जों दिनै मोननो हादों। जोङो माने देग्लायनि रंजालि बैसागु फोरबो खुंनायखौ जों एसे साबसिनै जादों बायदि जों साननानै लादों। आरो आगुनि समफ्राव बोथोरफ्रा बारा थिग नङामोन। देग्लाय जोङो खेबथामसिम खुंनायावहाय जोङो रायजो राजा आइ आफाफोरनि बाहागो लानायखौ जोङो बांसिन मोनदों। दा जोङो फुंनि समावहाय धोरोमारि माबा हिसाबै ब्रह्म धोरोमजों जों जौगाहुथि होबाय। बिनि उनाव एसे गेलेनायबो जोङो होदों गथ'फोरखौ माखासे बिथिङाव इनकारेज खालामनो थाखाय। आरो दा जोङो गेवलां मेल लाखांनायनि उनाव जोङो फरायसुला फरायसुलि बा गामियाव थानाय मानसिफोरनि गेजेराव हारिमुवारि बिथिङाव सोरहा माबायदि एक्सपिरियेन्स दङ बेखौ मिन्थिनो थाखाय जोङो हारिमुवारि बादायलायनाय हाबाफारि दाहाय लागोन दसे उनाव। दा बेबायदि बायदि रोखोम माबाजों हाबाफारिजों जों दिनैनि हाबाफारिखौ जोङो लादों। दा आङो बेखौनो सानदों जे बे रोखोम माबाजों हाबाफारिजों जों दिनैनि हाबाफारिखौ जोङो लादों। दा आङो बेखौनो सानदों जे नोंथांमोननि बे बड'लेण्ड बुब्लि आरो बड'सा निउसनि गेजेरजों जेन' जोंनि गोग्लैसोनाय मंगलाजरा हालामावबो जे बोथोर नायै बोथोर दमासि समाव दमासिनि, बैसागु बोथोरनि समाव बैसागु बोथोरनि माखासे हाबाफारिफोरखौ ज' रायजो राजाफ्रा ज' खौसेयै जे जोङो खुंफुंलाङो, बेबायदि मेसेजआ जेन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जेरावबो गोसारथों। आरो मोनफ्रोमबो जोंनि रायजो राजाफोरनि गामिफ्राव जेन' रंजालि बैसागुखौ मोजाङै मोजां खुंफुंलांनो हाथों। खारन गोदोनि समाव लोङै जायै जोंनि बर' माहारिया समफोरखौ बांसिनै बारहोयोमोन। खिन्थु दानि समाव माखासे एसे माने जौस्राङाव लाबोनानै जोंनि माखासे बैसागु फोरबो फालिनायनि स्टेन्डार्डआ एसे गोजौआव फैसिनदों। बेनि थाखाय जोङो साबायखर बावदों। जानो हागौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बबे एरियायाव मा रोखोम बैसागु फोरबोखौ फालिनाय जादों
बेफोरखौ फोसावलायनायनि गेजेराव मानसिफ्रा हयथ' बेखौ नायनानै फल' खालामलायनानै गावखौनो गाव फोसाबलायनानै दिनै बे समसिम फैनो हादों बेखौ आङो माने गोसोजों सानदों आरो बेखिनिखौनो आङो दिनै नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों बुंबाय। जोबथारनायाव आं आसा खालामदों देग्लायनि नैबे बांला गोदान बोसोर 1436 मायथाइया बयनिबो साफ्रोमबो सुबुंफोरनि गेजेराव अनलायनाय माने मोनफ्रोमबो खामानिफोरखौ मावफुंलांनो हानायनि गोग्गो देहा लानानै माने समफोरखौ सोरखिलांनो हानाय जेन' बेबायदि गोहो मोनो बिनि थाखाय अबंलावरिनाव बोर बिनानै आंनि फंनैसो बुंनाय रावखौ आं बेयावनो फोजोबनाय जाबाय। जोबोद गोजोननाय बाथ्रा जोंनि पर्बतझाला हालामाव जोङो दाब दाब जायगायाव दिनैहाय रंजालि बैसागुखौ फालिगासिनो दङ। दान्दिसे आगोल जोङो काजिगाव दख्रा थुनलाइ बर' फरायसा आफाद आरो काजिगाव प्राइमारि बर' थुनलाइ आफादजों रंजालि बैसागु खुंफुंनायनि गेजेरजों ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बरायनानै लानाय जादों। बेजों लोगोसे दा जों मंलाजरा दख्रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मंलाजरा प्राइमारि बर' साहित्य सभा बर' थुनलाइ आफादजों खौसे बेवहाय रंजालि बैसागु खुंफुंगासिनो दङ। दा बेवहाय रंजालि बैसागु खुंनायनि गेजेरजों जोङो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि लाबोनो नाजागासिनो दं। बेवहाय जोंनि पर्बतझरानि जे मिथिंगायारि थासारि बे थासारिया जोंना जुदा जुदा जानायलाय जोङो बेवहाय जुनिया भाबै बे हाबाफारिखौ लानो गोनां जायो। बियो जोङो दा मंलाजरायाव गाजा गोमजायै ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै रंजालि बैसागुखौ खुंफुंनाय जागासिनो दङ। बैसागुनि जोंनि माहारियारि जे फोरबो बे फोरबोआ जाहाथे अराय गोजोर जानानै थायो। बे बोसोर गोदाननिफ्रायनो सुबुं माहारिया गावनि जिउ खुंनायाव जाहाथे गाजा गोमजायै बा आलो गोजोनै जाहाथे रायजो जानायाव संसार जानायाव जाहाथे आलो गोजोनै हाबा मावलांनो हायो बिनि थाखाय जोङो रायजो राजानिसिम आर'ज गाबगोन जे आनान गसाइया बयनोबो बोर सारस्रिथों आलो गोजोन जाहाथे मोनसे थासारि लाबोनानै होफैयो। फरायसाफ्रा जाहाथे फरायनो हायो मोजाङै आबादारिफ्रा जाहाथे मोजाङै आबाद मावनो हायो बेबायदि थांखिखौ लानानै जोङो आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबगोन। औ जोंनि बर' माहारियाथ' आबादजों सोमोन्दो थानाय मोनसे माहारि आरो जोङो बयबो आबाद मावनानैनो जिउ खांनाय जायो आरो बे आबाद मावनायाव जोंहा मिथिंगाजों सोमोन्दो थानांगोन। जोङो बोथोर गोदान बैसागुनिफ्रायनो जोङो आबाद थाइखा मावनायनि थाखाय साखाफारा जायो आरो बे समाव जोंहा रंजालि बैसागु समनि सिगां जोङो मोसौ बिहु फालिनाय जायो आरो बे मोसौ बिहु बैसागुजों लोगोसे मिथिंगानि जे समायना महर बेफोरजोंनो गोरोबनानै जोंनि सुबुं माहारिनि थाखाय मोनसे मोजां हास्थायनानै रंजा बाजायै जोङो बैसागु फालिनाय जायो। बेनि थाखाय जोङो जोंनि बर' माहारिया अराय सम मिथिंगाजोंनो सोनारनानै थायो आरो मिथिंगानि सायावनो सोनारनानै जिउ खांनाय राहाखौ लाबाय थानाय जायो। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।